गई हाग्रानि नाल'सै दानि सिख्लाफोरनि महरा सायावल'सै आगै देलायनाय फारिल'सै सायख' बासिख' हिनजाव मोजांखौ मोनफ्लांनांगौआ जालाथारसै हौवाबो दंजोबा हिनजावबो दंजोबा दानि सिख्लाफोरनि मडेला खमन जोबसै जिर'खि हिर' बुङा मानो जेखौखि होना मानो माइखौ हायो खासिजोंसो हालखौ एवो नांगालजोंसो नों दिनै रायजो जानांगौआ जोंजोंखासो जोनोमखौ लादों जों हिनजाव रासि सेलाथि मैनाथि हाबासि दाबासि आखाइ फाइ खंब्लानो नोंसोरलाय फैसि फैसि हाग्रानि नाल'सै दानि सिख्लाफोरनि महरा सायावल'सै आगै देलायनाय फारिल'सै खारसन जोंनाव खारसन नोमा नोमफाया फरा होनोब्लालाय बबाव गनो नों दा नोम्ब'आ फरा होनोब्लालाय माथो जानो इन्जुर
हाफ्लंनानै लायगोन जों नोंखौ उसुं जावनानै खावगोन जों नोंखौ बारा बारा खारब्ला गरजो खावनानै लायथारगोन जों खासन खासन जोंनाव खासन आगै खासन खासन जोंनाव खासन बैसोआ रावखौबो नेबाय थाया सना बोथोरा सामफ्रामबो समान थाया बैसोआ रावखौबो नेबाय थाया बोथोरा सामफ्रामबो समान थाया जुलिनि बुब्लियाव जुलि लाखायाब्ला नोंबोथ' सिखायै थाबाय थाया खासन खासन जोंनाव खासन आगै खासन खासन जोंनाव खासन रुपायालाय गिदिर नङा सना फैसा थाखायालाय जेबो नङा सना रुपायालाय गिदिर नङा फैसा थाखायालाय जेबो नङा खाफालाव लिरखानाय आखायाव दंखाब्ला आलो गोजोन रायजो जालांगोन जों खासन खासन जोंनाव खासन आगै खासन खासन जोंनाव खासन नोमा नोम्फाया खरा होनोब्लालाय बबाव गनो नों दा नोम्ब'आ खरा होनोब्लालाय माथो जानो इन्जुर हाफ्लंनानै लायगोन जों नोंखौ उसुं जावनानै खावगोन जों नोंखौ बारा बारा खारब्ला गरजो खावनानै लायथारगोन जों खासन खासन जोंनाव खासन आगै खासन खासन जोंनाव खासन बैसागु समावसो गैया आंहा सनालाय सुथि गैया माथो राहालाय सना जोंनि सावगारिखौ नायै नायै दुखु नांहाब गोसोखांहाब लाइजामसो लिरबाय आं सानहाब सानहाब ओइ सना नों आंनि बिखोलो बिखानि सना नों आंनि बिखोलो बिखानि हाबा सना गोसो जाबो
नोंजों रंजानो मोसाफानो साना आंना थाबाय देग्लाय आंहा नोंनि आखाइनि गोखा गोखैखौ माबोरै मोनजाबावनो नोंथाङा मोसायै मुसुरै गोदान बोसोरखौ माबोरै बरायबावनो
送行门来浪百里把水，别能你能那脑壳，别能你能那脑壳。对，卡巴格斯。哪一个的？ Kamu mendengar anda pula bahai. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
सोरजों बानाय खानाय बानायाखै आं गोदो मोथो गोसो थोनायाखै आं गोदो एसे मेगन खेबनाय हिन्जाव मोजां मोजां बिरगलांबाय हिन्जाव गाज्रि गाज्रि आंनावसो बाहा लाबाय सानजों मोदाननाय सोरजों बानाय खानाय बानायाखै आं गोदो मोथो गोसो थोनायाखै आं गोदो एसे मेगन खेबनाय खारसनहां गाबोन खारसनहां बैसाग अखाफोरा बारगलांसै दिनै खारसनहां गाबोन खारसनहां बैसाग अखाफोरा बारगलांसै अ बारगलांसै बारगलांसै आगै जोंनि लागोनिलाय हायलो नायनो मोजां आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजों बानाय खानाय बानायाखै आं गोदो मोथो गोसो थोनायाखै आं गोदो एसे मेगन खेबनाय आगै नोंखौ आसायैनो दाहोखादोंमोन आं दखना जरा बे बैसागावनो नोंजोंनो जुलि जागोन होनना हाबाब आगै नोंखौ आसायैनो दाहोखादोंमोन आं दखना जरा बे बैसागावनो नोंजोंनो जुलि जागोन होनना आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजों बानाय खानाय बानायाखै आं गोदो मोथो गोसो थोनायाखै आं गोदो एसे मेगन खेबनाय हिन्जाव मोजां मोजां बिरगलांबाय हिन्जाव गाज्रि गाज्रि आंनावसो बाहा लाबाय आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजों बानाय खानाय बानाय आगै आं गोदो मोथो गोसो थोनायाखै आं गोदो एसे मेगन खेबनाय आं गोदो मोथो गोसो थोनाय आगै आं गोदो एसे मेगन खेबनाय जों बैसागु फोरबोआव आंखौ लेंहरनानै से खाखमा गारबायलै आगै बुंगुरनाय गोसोखौ फोजाखांनानै आंखौसो गोदाव होबाय
साख्रि गैयाब्लाबो हा दंमोन नोंनि गोजोननायखौ गासिबो सुफुंथारगौमोन आं आगै गासिबो सुफुंगौमोन बैसागु फोरबोआव आंखौ लेंहरनानै से खाखमा गारबायलै आगै उन्दुनाय गोसोखौ फोजाखांनानै आंखौसो गोदाव होबाय गोसो गोथारै नोंखौ लानानै नोंनि अननायजोंनो जुग जुग रायजो जानोखौ सानदोंमोन नाथाय ससेयावनो जौहागि होनना बुरिफ्रा बासि गारबाय नोंखौनो गोसोखांदों जिंगाबो सिखायामोन आंलै आगै जिंगाबो सिखायामोन नोंखौसो गोसोखांदों साइकेल पाम्पसार बादि जोंनि सरकारा बेराम केन्सार बायदि स्कुल भेन्सार नोंखौनो नागिरबायदों आगै नोंखौनो गोसोखांदों नोंखौसो गोसोखांदों आदा नोंखौसो सिमां नुदों
नोंखौनो नागिरबायदों आगै नोंखौनो गोसोखांदों नोंखौसो गोसोखांदों आदा नोंखौसो सिमां नुदों नोंखौनो नागिरबायदों आगै नोंखौनो गोसोखांदों